हाबा जाबाय 6 मासल' जादों हिनजावाबो उसुं गोदाखै सोरजोंबा रायलायो हौवायाबो दुब्लि बारियाव सोरजोंबा रायलायो बोसोरसे सास्लाबियावनो सानैबो जालदाब जुलदाब गारबाय जुगाबो ओरैबायदि फिसाय गारनाय हिनजावखौनो सेंग्राया गोसोथोब्रबलायबाय क्लास 8, 9, 10 आव फरायनाय गथ'खौ जुदि बिफा सासेया सारेन्डार खालामोबा बे बिफा जानायनि जयगथायानो गैया बुनांगौ बिफाखौ। हेलो गिबियावनो गासैखौबो फिन खेब बराय हरलायबाय आंनि गासैबो साबस्क्राइबार बिदा फंबाय बिनानाव गासैबो नायगिरिफोरनि थाखाय आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों। माने दिनैनि भिडिअआ जेबो बेफोरबायदि आपडेट भिडिअ निउस भिडिअ नङा, नोंथांमोना नायलांबाय थाबा बुजि मोनगोन। नैबे भिडिअआ दिनैनिया मोटिभेशन टाइपनि भिडिअ जागोन। जायफोरा नायनो इन्ट्रेस्ट दङ भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोरा बोरिं मोनगोन नोंथांमोना स्किप खालामनानै थांबानो जाबाय आरोना। नोंथांमोना जायफोरा आरो मोटिभेशन टाइपनि भिडिअ नायनो गोसो नैबे नायलांबाय थाबानो जाबाय। थाम्बनेलखौ आङो बिब'इसनिखौ होनो हादों, जास्ट बिब'इसआ फेमास नालाय बेनिखायनो बिनिखौ होनो हादों। भिडिअआ एसे आलादा जागोन आरोना, एसे बेलेग जागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबासो बुजि मोनगोन, नायलांबाय थादो। आं फार्स्टआवनो बिथां फैलानि क्लिपखौ होदोंमोन। जोंहा गासैजोंबो सिनायजानाय फावखुंगुर मुंदांखा मानगोनां फैलाजे बरगयारी बिथाङाबो मोननैसो बाथ्रा बुंदों। दा बे भिडिअखौ आं एड खालामना होदों नै भिडिअनि गेजेरजोंनो। बेलेग बेलेग कन्टेन्ट जायोबाबो आङो होना होबाय। मोननैसो बाथ्राखौ बुंदों, जोबोद राइट बाथ्राखौ बुंदों। बे बाथ्राखौ खोनानानै जोबोद मानसियानो कमेन्ट खालामहरदों। आं सेकेन्ड चेनेलाव होखादोंमोन भिडिअखौ, ससे क्लिपखौ, आरो नैयावबो होनो सानदों। आरो आं गोबां बाथ्रा बुंनो सानदों, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो आं फार्स्टआवनो नैबे क्लिपखौ होग्रोजोबनो सानदों। जोंहा मानगोनां फैला सारनि क्लिपखौ नोंथांमोना फार्स्टआवनो नायग्रोना लाबानो जाबाय। ओमफ्राय आङो मोननैसो बाथ्रा बुंगोन आरोना। हाबा जानाय, गारनाय, संसार जानायनि बागै आं मोननैसो बाथ्रा बुंगोन, नायलांग्रोदो। हाबा जाबाय 6 मासल' जादों हिनजावाबो उसुं गोदाखै सोरजोंबा रायलायो हौवायाबो दुब्लि बारियाव सोरजोंबा रायलायो बोसोरसे सास्लाबियावनो सानैबो जालदाब जुलदाब गारबाय जुगाबो ओरैबायदि फिसाय गारनाय हिनजावखौनो सेंग्राया गोसोथोब्रबलायबाय। बेखायनो आं सानो दासो जोनोम जानांगौमोन साला, बेसे समावसो जोनोम जानांगौमोन जोंबो, दासो सेंग्रा जानांगौमोन। गारलाय लालाय 15 जनसो लागौमोन आं जालायलांबाय। बै सालबारियावबो दं फुजा, रुपुयावबो दं फुजा, सिमलायावबो दं फुजा, सावदोर फुजायावबो दं फुजा। हरसे थाल्ला गिदिंनानै आरो अखानायै हरनि 3टायाव न'आव मोनहैलायबाय। जेबो बुङा बिमा बिफाया। हालालाय आं फिसालाखौ सामोल खालामदो, नोंनो खालामदो। क्लास 8, 9, 10 आव फरायनाय गथ'खौ जुदि बिफा सासेया सारेन्डार खालामोबा बे बिफा जानायनि जयगथायानो गैया बुनांगौ। बिफा जाबाय 6 मासल' जादों हिनजावाबो उसुं गोदाखै सोरजोंबा रायलायो हौवायाबो दुब्लि बारियाव सोरजोंबा रायलायो बोसोरसे सास्लाबियावनो सानैबो जालदाब जुलदाब गारबाय जुगाबो ओरैबायदि फिसाय गारनाय हिनजावखौनो सेंग्राया गोसोथोब्रबलायबाय। बेखायनो आं सानो दासो जोनोम जानांगौमोन साला, बेसे समावसो जोनोम जानांगौमोन जोंबो, दासो सेंग्रा जानांगौमोन। गारलाय लालाय 15 जनसो लागौमोन आं जालायलांबाय। बै सालबारियावबो दं फुजा, रुपुयावबो दं फुजा, सिमलायावबो दं फुजा, सावदोर फुजायावबो दं फुजा। हरसे थाल्ला गिदिंनानै आरो अखानायै हरनि 3टायाव न'आव मोनहैलायबाय। जेबो बुङा बिमा बिफाया। हालालाय आं फिसालाखौ सामोल खालामदो, नोंनो खालामदो। क्लास 8, 9, 10 आव फरायनाय गथ'खौ जुदि बिफा सासेया सारेन्डार खालामोबा बे बिफा जानायनि जयगथायानो गैया बुनांगौ बिफाखौ। अब्ला नोंथांमोना नुखाबाय जोंहा बिथां फैलाजे बरगयारिया मा बाथ्रा बुंदों। नंगौ, गोबां राइट बाथ्रा बुंदों। माने आजिखालिनि जुगाव हाबा जागोदान 6 मन्थ बेनिफ्राय 7 मन्थ बेफोरबायदिनो माने मोजां संसार जानायखौ जों नुनो मोनाखै। खारनाय माबानाय, अलरेडि जुलि जाखानानै गथ' गथाय थानानै लाइन मारिनाय, दा बैफोरबायदिखौ जों नुनो मोनदों। दानि जुगाव नङा, सिगांनि जुगाव एसे आलदामोन आरो दानि जुगावथ' बेफोरबायदिया सोलिगासिनो, गासैबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो। दा जेरै जोंहा जुलि जानानै
माने मोनसे संसार जानायाथ' गोरलै नङा बुजिखायो गासिबो जुलि जाबा माबायदि संसार आंनि मेगना लोगोफोर एसे नोंथांमोना बोरैबा नुदों जानांगौ आंना मानबाय थादों दे मेगना माननानै बिदि गाबनाय बायदि नुदों आरोना मेगनखौ माने मा जादों मिथिया आरोना बिराद मानदों मेगना हुब्ले हुब्लेनो माने बोरैबा जालायलांदो स' जिखियानो जादोंला नोंथांमोना नुखादों ससियेल मिडियानि गेजेरजों जों निउसाव सानफ्रोमबो नुखाबाय थायो खारनाय गथ'खौ गारनानै खारनाय हौवाखौ गारनानै खारनाय सोरबा हिन्जावखौ गारनानै गुबुन हिन्जावखौ लांखारनाय दा बेफोरखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेराव नुगासिनो दङ दायो ससियेल मिडियायाव जिबायदि नुगासिनो माने गावनि बिमा बिफाखौसो गावनि गथ' गथाया बुजायनो गोनां जानाय बायदि दानि जुगाव लाइमोनफोरनिया गोबां बाथ्रा जायो गोबां आलदा बाथ्रा जायो बेनिफ्राय मा होनो बिमा बिफानिया गोबां आलदा जायो दा सिगांनि जुगाव बिमा बिफाया गथ'फोरखौ बुजायोमोन दानि जुगाव गथ' सेंग्रा सिख्लाफोरासो बिमा बिफाखौ बुजायनो गोनां बाथ्रा जाना फैदों मानो होनबा गासिबो मोनथिखायो दा जिबायदि जुग सोलिदों बेखौनो लानानै आङो आपडेटखौ लानाय फैनाय जादों आरोना बि भइसनिथ' जेबो नङा आङो जास्ट बि भइसआ सासे फेमास इउटुबार नालाय बेनिखायनो बिनि थाम्बनेलखौ होनो हादों ओमफ्राय सिस्टार जिनिया ब्रह्म इउटुबार बिथांनिबो माने बिसोर सानैजों मोनसे प्रेंक सिस्टेम भिडिअ बानायदोंमोन नालाय जुलिनि बेनिखायनो थाम्बनेलखौ होनाय जादों नोंथांमोना बेखौ साननो नाङा आङो बि भइसनि बागै जेबो बेफोरबायदि भिडिअ लानानै फैयाखै नोंथांमोना साननो नाङा आरोना दा बेखौनो आं बुंनो सानदों माने बर'फोराबो गोबां सोलायबोबाय ना आरो मोनसे गान ओंखारदों लं थं जुग होननाया दा बियो जोबोद मिलायदों आरोना गाना दानि जुगा बोरै ओमफ्राय बे गाननि जुगा बोरै बे गानखौ बे जुगखौ लानानैसो बानायनाय जादों दा गोबां मानसिया बेखौनो ससियेल मिडियायाव फेसबुक जोङो नुनो मोन्दों बेनि रिल्स बानायनाय माबानाय अलरेडि हिन्जाव हौवा थाखानायानो माने जेरैबायदि रिल्स बानायदों दा जोङो गासिबो नुनो मोन्दों दा बे गानखौ लानानै गोबां मानसिया सोरबा रिल्स बानायनायखौ लानानै गोबां मानसिया कमेन्ट हरदों माबा हरदों आरोना दा बियो जेबोथ' नङा गाना बै जुगखौ लानानैसो बे ससियेल मिडियायाव नुनाय माबाखौ लानानैसो बे मडार्न जुगखौ माने बे मडार्न गानखौ लानानै फैनाय जादों आरोना जों नुनो मोननाय बायदिब्ला जेरै बि भइसनि थाम्बनेलखौ होदों नंगौ बेबायदिनो जुलि जानानै 6 बोसोर 7 बोसोरनि उनावनो माने 6 बोसोर 7 बोसोरनो माने बोसोरसे जायस्लाबावनो माने खारनाय माबानाय मानसि दङ आरोना जों नुनो मोननाय बायदिब्ला दा बेफोरबायदिनो बुजिनाया बुजिखागोन दा जोंहा ससियेल मिडियायाव जिबायदि नुदों गावनि हौवाया हिन्जावखौ बुनाय गावनि हिन्जावा गावनि हौवाखौ नेवसिना खारनाय दा बेफोरो जोबोद साननो गोनां बाथ्रा जायनि थाखाय गावनि फेमिलिया लासिसिं जानो गोनां जादों सासे हिन्जावनि थाखायनो सासे हौवानि थाखायनो गावनि मान सन्मानखौ जाजोबदों माने गावनि हिन्जावानो गावनि हौवायानो दा बेफोरो गावनि गथ' गथायनि इयुननि थाखायबो गाज्रि जागोन आरोना दा बिमा बिफायासो बेफोरबायदि लाइनाव थांबाय थादो गावनि गथ' गथाया गुबुन देरबोनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बोरै मोजां जाबोनो हागोन बेफोरबायदिब्लालाय ना जोबनायाव बेखिनिखौनो बुंनो सानो बिमा बिफाफोरा गावनि गथ' गथायखौ एसे खेयाल लानाया मोजां गाव जि जायो जाबाय गुबुनाव जि जायो जाबाय बेखौ सानबाय थानो नाङा गावनि गथ' गथाय आरो गावनि इयुननि थाखाय माने दा जुलि जानायफ्राबो खारनाय मानसिया गावनो साननो नांगो सोरबा थाखा फैसानि थाखाय नांलाय खमलाय जायो नंगौ मोनथिना मोनो जों गासिबो सोरबा गैयिनि थाखाय गावनि फेमिलियाव जुलि जाबाय जाते माने हाबा जाबाय जाते गावनि इयुननि थाखाय गोबां खस्थ' जायो मावना जानो थाखाय माबानो थाखाय दा बेफोरखौ लानानै गोबां मानसिया नांलायनाय दोङो दा साननो नांगोन नोङो जेब्ला गावनि हौवाया अननायखौ होनो हादों नाथाय थाखा फैसाखौ होनो हायाखै बेखौ लानानै रावबो गावनि गोसोआव टेनसन लानो नाङा गावनि हिन्जावा साननांगोन जे आंनि हौवाया आंखौ जिबायदि लगन दोनाखै रानना थायाखै फैसा गैयाबाबो फेमिलिखौ ग्रोब ग्रोब बेफोरबायदि नायनो हादों दा बेखौनो गोजोननाय थानांगोन खायफा सिख्लाफोरा खायफा हिन्जावफोरा सानो हौवाया थाखा फैसा गैया होननानै गुबुनजों खारो गुबुन हारिया अननाय दङ होननानै खारो बेफोरबायदिया गोरोन्थि नों हाबा जाबाय जाते फेमिलियाव थाबाय जाते थाखा फैसाखौ नङा नोङो जिन्दागि गावजों बजबना जानायासो गोदोर बाथ्रा बेफोरबायदि जायो आरोना थाखा फैसाया दिनै दोङो गाबोन गैया दिनै फैदों गाबोन ओंखारलांगोन बेनिखायनो हौवा हिन्जावनि गेजेराव फेमिलिनि गेजेराव अनलायनाया थाबानो बे मोनसे गिदिर खोथा जायो आरोना जोबोद मोजां जायो न'खराव फेमिलियाव अनलायनानै जानो रोंबा जोबोद मोजां जायो बेनिखायनो थाखा फैसानि लोगोआव नांलायनानै जेबो लाब गैया
गोरिब होननानै रावखौबो मुगैनो नाङा गासिबो मानसिसो गासिबो मान सन्माननि खोथा बेनिखायनो गावनि हिन्जावाबो गावनि हौवाजों बेफोरबायदि नांलायनानै एगेन्स्ट खालामनानै गुबुनजों आं खारना देखायगोन नोंखौ लासिसिं खालामना देखायगोन नों आंनि साननायखौ जाफुंहोनो हायाखै दा बैफोरबायदि साननानै गुबुनजों खारनो नाङा आरोना एसे बुजिनानै थाबानो जाबाय नोङो गोरिबजों जुलि जादों जाहाथे नोङो सिगाङाव साननो रोङासै नोङो माबा मोनसे सानना थाबायानो जाबाय आरोना आंनि खाफालाव बिनो लिरनाय दङमोन आङो जायजों जुलि जानांगौ बेजोंनो आं जायखौ हास्थायदों बेखौनो मोन्दों गोरिबबाबो बैफोरबायदि साननानै थानांगौ आरोना अब्लाना लाइफआव जेबो प्रब्लेम फैया आरो फेमिलियाव बेफोरबायदि नांलाय खमलाया जाया आरोना दा बेनिखायनो एसे सानै हयै गावनि हौवाखौबो मान होनो रोंनांगोन गावनि हिन्जावखौबो मान सन्मान होनो रोंनांगोन आरोना अब्लानो सुखु हेप्पि फेमिलिया बेफोरबायदिखौनो बुंजायो दा बेनो नोंथांमोना बुजिखाबाय आं गोबां बाथ्रा बुंगोन सानदोंमोन नाथाय बुंथ'लायला आरो भिउसनिथ' जेबो बुंनो साना जास्ट थाम्बनेलसो होनाय जादों आं बे मोनसे हाबानि माबा देखायनायखाय आं थाम्बनेलाव होनाय जादों आरोना बेखिनियानोसै अब्ला नोंथांमोना नायनानै बोरै मोनखो कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय आरो जायफोरा चेनेलाव गोदान फैदों बेफोरबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय